जय श्री राम दिनै कालिमतानि 10 दिननि साल' जों बागान राय दंमानि नाहारि बत्तामखौ दलजागै दं हा जागाव नासिगै दं लग लगे सुगिया अ चिबुंनो ताम होनबाय साब साब साइमान किसा कमेन्ट लाय साबाय बेरे किसा संनाय जादा सुगिया जादा एनेके तो संगा चिबुंनो होनो चिबुक सेलेर बुफाङाव गोफामां दङ बो नरक नाय सारि बो संनाय जादा सुगिया जादा बो सकित्रे थै बिथिरा दंबुनि वें कस्कला जङ किसा बसंनाबो hari betul kah? Oh bawari, sugi apa? Susah sekarang ini sudah lah. What's dul kitung buljang hari? Task ke? 식수건 버럭해요. 다시 포스코 해야 가서 가본 탕. 뭐는 디스타 클라이라 그래? 앙 바가란 디스타 뭐. 우와 베리 클라이야. 바간 다나요. 저도 사단 게 바간 다바지 말아 떨어워. 선 시북만 마하이너 고마니 마네 시북. green snack. Berapa mana dia? Tada bye bye.